Praise the Lord, प्रभु जिसुनि मुङै बरलेण्ड गस्पेलनि फेमिलि मेम्बारफोर बयखौबो बरायग्रोनानै लानाय थाबाय। जोङो दिनै सोलोंगोन जबनि सोमोन्दै बाइबेलनि बोसोनखौ जोङो नायगोन। बेवहाय आङो मोनसेबो संसारनि रावफोरखौ सोदेरनाय नङा। जोङो सिदा इसोरनि बाइबेलाव लिरजाखानाय बै रावखौ जोङो सोलोंगोन। बेबादि उस हादराव जब नामनि सासे मानसि दंमोन। बियो सासे इसोरखौ खुलुमग्रा आरो बिसासि मानसिमोन। बियो इसोरखौ बिमायनो गियोमोन आरो इनाय हाबा मावाखैमोन। बिहा 7 फिसाज्लाफोर आरो 3 फिसाजोफोर दंमोन आरो 7,000 मेन्दा, 3,000 उट, 1,000 मोसौ हालुवा, 90 गादाफोर आरो गोबांथार लेंफोर दङमोन। सानजा हादराव बिनिख्रुइ धोनिसिन रावबो गैयामोन। बिनि फिसाज्लाफ्रा गाव गावनि जोनोमनि दिनाव बस खुंफ्लायोमोन आरो बे बसआव गावसोरनि बिदा फंबाय साफ्रोमखौबो लेंहरोमोन आरो बिनानाव 3खौबो लागारबो हांख्रायफ्लायोमोन। खनफ्रोमबो बस जोबखांब्ला जबा फुंजानि सिखांनानै फिसाज्ला आरो फिसाजोफोरखौ लिंहरनानै फोथारो आरो साफ्रोमनिबो मुङै पाप खेमानि बुलि सावफुंनायमोन। मानोना जबा बेबादि सानोमोन, गावनि फिसाज्लाफ्रा पाप खालामनानै इसोरखौ निन्दिनोबो हागौ। बेनिखायनो बेबादि मावफ्लायोमोन। सानसेखालि सोरगोनि आरफुआ फोरबुनि सिगाङाव ज' जाहैदों आरो सैतानाबो बिसोरजों दंफायोमोन। फोरबुआ सैतानखौ सोंबाय, नों बबेनिफ्राय फैदों? सैताना बुंफिनबाय, आङो पृथिबिनि जेरावबो गिदिंबायनानै फैदों। फोरबुआ सैताननियाव सोंबाय, आंनि लें जबा नोंनि मेगनाव गोग्लैयाखै ने? बेबादि इसोरखौ फोथायग्रा, इसोरखौ गिग्रा आरो मोजां मानसि आरो इनायनिफ्राय गोजानाव थाग्रा सासेबो पृथिबियाव गैया होननानै फोरबु जिसुआ बुंदों। सैताना फोरबुखौ बुंफिनबाय, मा जबा नोंखौ ओरैनो सिबिदों? सोंथि खालामबाय। मा नोङो बिनि न'फोरखौ आरो बिनि दंनाय मानिखौ बेंखननानै दोनाखै खोमा? बिनि मावनाय मानियावनो नोङो बोर होदों आरो हादराव बिनि मोसौ मोसाफोरखौ एरहोदों। बिनि दंनाय मानिखौ नोङो बिनिफ्राय लाफिननायसाय बियो नोंनि सिगाङाव नोंखौ निन्दिगोन। फोरबुआ सैतानखौ होनबाय, नाय बेयाव जेसेबां दं गासैबो नोंनि आखायाव, नाथाय बिनि मोदोमावल' नों आखाय दाहो। बिनि उनाव सैताना फोरबुनि मोखांनिफ्राय ओंखारलांदों। सानसेखालि जबनि फिसाज्ला आरो फिसाजोफ्रा बिदा गेदेरनि न'आव बसाव दंहैयोमोन। बे समाव साबेरियाफ्रा नोंनि लेंफोरखौ सिथारनानै गादाफोरखौ लांजोबदों, नाथाय नोङो खोथाफिननो आंल' खारग'बाय। बे समाव थान्दैया जबनियाव फैनानै होनफैबाय, जोङो दुब्लियाव जेब्ला हालेवदों अब्ला गादाजोफ्रा खाथियाव गांसो जाबाय थादोंमोन। बे समाव साबेरियाफ्रा नोंनि लेंफोरखौ सिथारनानै गादाफोरखौ लांजोबदों, नाथाय नोंनो खोथाफैनो आंल' खारग'बाय। बेखौ बियो बुंबाय समाव गुबुन सासे लेङा फैनानै होनबाय, नख्रांनिफ्राय इसोरनि अरा गोग्लैनानै गुमग्राफोर आरो मेन्दाफोरखौ खामथारजोब्बाय। बेखौ बियो बुंफिननाय समाव आरोबाव गुबुन सासे लेङा फैनानै होनबाय, खालिदियाफ्रा हानजा मोनथाम जानानै जोंखौ होसोनानै उटफोरखौ लांबाय आरो नोंनि लेंफोरखौ सिथारजोब्बाय। नोंनो खोथानो आंल' खारग'दों। बेखौ बियो खोथाफुंनाय समाव आरोबाव सासे लेङा फैनानै होनबाय, नोंनि फिसाज्ला आरो फिसाजोफ्रा बिसोरनि बिदा देरसिननि न'आव बसाव थाहैदोंमोन आरो नाय मारु गोरान फोथारबारि थिङिनिफ्राय गेदेर बारहुंखा फैनानै न'खौ सिमब्रेनानै सिफायबाय आरो न'आ गोग्लैसिननानै बिसोर गासैबो थैजोब्बाय। नोंनो
खोथानो आंल' खारग'दों। बेफोरखौ खोनानानै जबा सिखांनानै दाहाजों गावनि हिखौ बिसिबाय आरो खर'खौ लान्था सिनजानानै हायाव इसोरनि सिगाङाव गुग्रुबनानै फोरबोखौ खुलुमबाय आरो बियो बेबादि होनबाय, बिमानि गोरबोनिफ्रायनो आङो लांथियायै फैदों आरो लांथियायैनो थांफिनगोन। फोरबोआनो आंनो होबाय आरो फोरबोआनो लांफिनबाय। फोरबोनि मुङा हामबाय होजादों। प्रेज द लर्ड। बे गासै निदानफ्रा जबनि सायाव सफैब्लाबो बियो इसोरखौ निन्दिनानै पाप खालामाखै।